आं दिनै नोंथांमोननो हरसिंगायाव जानाय अल इन्डिया जोहोलाव बालिराम बर' गल्ड काप फुटबल चेम्पियनशिपनि मोनसे एक्साइटिं जोलुर बादायलायनाय दिन्थिनो नागिरदों आरो बे एक्साइटिं फुटबल मेचखौ गेलेगोन उदालगुरि स्पर्टिं क्लाब भार्सेस हरसिंगा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन। बिथाङा सानसे समाव आसामावनो मुंदांखा सासे जोलुर गेलेगिरि बिथांमोन। बिथांनि मुङा जुगेश्वर बसुमतारी। दायो नोंथाङा मा खालामदों? दायो कचिं होगासिनो दङ। आच्छा बासुवारियाव दा दिनै थांनाय जायासै खिन्थु नैबे बेहाय गेमाव थानो लुबैनायखाय। गुफुर गाबनि जार्सि गाननाया उदालगुरि स्पर्टिं क्लाब आरो गोमो गाबनि जार्सि गाननाया हरसिंगा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन। मोन्नैबो गोख्रों क्लाबा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि। सोर देरहायो फै जों नायनोसै। गल जाबाय। दायो स्करा जानानै दङ उदालगुरि स्पर्टिं क्लाब 1 आरो हरसिंगा रिजनेल स्पर्ट्स 0। मोन्नैबो टीमा उदालगुरिनि। दा बबे मोनसेखौ सापर्ट खालामदों? उदालगुरि स्पर्टिं क्लाब। हरसिंगा रिजनेल स्पर्ट्सखौ मानो सापर्ट खालामाखै? आं उदालगुरिसोना। उदालगुरि हरसिंगायाबो उदालगुरियानो। एरिया बेलेग बेलेग। एरिया बेलेग बेलेग कनस्टिट्युएन्सिया। बेनिखायनो उदालगुरि स्पर्टिं क्लाबखौ सापर्ट खालामदों आरो। देरहाखागोन 100%। 2% लगायबाव 100%। जाबाय। দুটাও টিম উদালগুৰি পৰা কোনটো টিমটো সাপোর্ট কৰি আছে এতিয়া? উদালগুৰি হৰসিংহা কিয় নহয়? হৰসিংহা আচ্ছা, কিয় কাৰণে হৰসিংহাক সাপোর্ট কৰিছে? আমি ভাল পাওঁ, আগৰ পৰাই খেল চাইছো। ড্ৰ কৰিব পাৰিব ন?
আমার তো কামনা আছে যে ড্র করে দিয়ক পারলে জিকি যাও হরিসিংহা আৰু তোমাৰ উদালগুৰি কিহৰ কাৰণে কৰিছে উদালগুৰি টিমটো ভাল লাগে উদালগুৰি ডেফিনেটলি জিতিব ন কনফিডেন্ট আছে মোৰ তাতে লগৰ এটা আছে জনি পল 6 নম্বৰ জাৰ্সি 6 নম্বৰ জাৰ্সি কি নাম জনি পল এই উদালগুৰি স্পৰ্টিং লগত খেলি আছে ন দে চাই থাক जाबावबाय दायो स्करा जाना दं उदालगुरि स्पर्टिं क्लाब 2 आरो रिजनेल स्पर्ट्स हरिसिंगा 0 दिनैनि मोननै टीमाबो उदालगुरिनि जाबाय उदालगुरि स्पर्टिं क्लाबाबो आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्सआबो उदालगुरिनि दा बबे मोनसे टीमखौ सापर्ट खालामदों गिबियावनो पर्टेल नोंथांनिसिम साबायखर बावनाय थाबाय दिनैनि बे जोहोलाव बालिराम मुंख्लं बिथांनि जि जोलुर बादायलायनाय गेम आरो बेहाय मोननै दोलोनि गेजेराव जे उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसुनि जि गेलेगिरि बिथांमोननि खेला एसे साबसिन जादों आरो साबसिन जानायनि खारनावनो बिसोरो दिनैनि बे फार्स्ट हाफावनो 2 गल बिसोरो जिखिनाय दङ बेनिखायनो बिथांमोननि गेमखौ मोजां मोनदों आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्सनि गेलेनायखौ बोरै नांदों हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि गेमा बिसनियाव दङ मोजाङानो बिसनि टीमाबो स्टामिना दङ किन्तु बिथांमोना मोनसे माखासे मिसआन्डारस्टेन्डिं जादों बिसना माखासे जि पासिं आरो जि बिथांमोननि जि आन्डारस्टेन्डिं बिथांमोना एसे मिस्टेक खालामदों नांलायलांदों बिथांमोना गल होनो थाखाय किन्तु बिथांमोना फरवार्डिं दिग एसे दुर्बल जादों हाबटान जाबाय दायो स्करा जानानै दङ उदालगुरि स्पर्टिं क्लाब 2 आरो हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स 0 Yang
Ada मोननैबो टीमा उदालगुरिनि जाहैबाय दा बबे मोनसे टीमखौ सापर्ट खालामदों आं उदालगुरि सापर्ट खालामदों उदालगुरि हरसिंगाखौ मानो नङा हरसिंगाखौ मानो नङा माने बे जाबाय जोंनि प्रपार हरसिंगाव जादों जिहेतु बेनिखाय आं उदालगुरि सापर्ट खालामदों आदसा बाहेरनि टीम थायोबा एसे मोजां जायो बेनिखाय आं उदालगुरिखौ सापर्ट खालामदों देरहाखागोन आरो उदालगुरिया देरहाखागोन आदसा दे नायबाय थादो मोननैबो टीमा उदालगुरिनि जाहैबाय दा बबे टीमखौ सापर्ट खालामदों हरसिंगा आदसा मानि थाखाय सापर्ट खालामदों हरसिंगाखौ आदसा हरसिंगानिखाय आरो बोरै जादों दायो द्र' खालामनो हागोन ना हाया हरसिंगाया हागोन ना कनफिडेन्ट दंथारो देरहागोनखौ दे नायबाय था दे उदालगुरि ना हरसिंगा सोर देरहागोन सोर देरहागोन लाजियो उदालगुरि ना हरसिंगा हरसिंगा हरसिंगाया लकेल थार ना आदसा handball जाबाय दायो हरसिंगाया इनडाइरेक्ट किक मोनसिगोन हरसिंगा रिजनेल स्पर्ट्सआबो गलसे सोबाय दायो स्करा जाना दङ हरसिंगा रिजनेल स्पर्ट्स 1 आरो उदालगुरि स्पर्टिं क्लाब 2 मियानिखौ नायबायना मियानि भिडिअ'आ नायाखै नुवाखै नुवाखैनो मिथियाखैना आं बर'लेण्ड एक्सप्रेस बर'लेण्ड एक्सप्रेस चेनेल नायगिर इउटुबाव औ दङ नोंबो दोङो बेनिफ्राय दिनैनि खेलाखौ सोरखौ सापर्ट खालामदों मोननैबो टीमा उदालगुरिनि जाहैबाय दा उदालगुरि देरहायो बेनो उदालगुरिबो बुंनो हाला हरसिंगाबो बुंनो हाला मोननैबो लकेलानो औ मोननैखौ सापर्ट खालामदों आरो मोननैखौबो नायगिरि हिसाबै नायनो फैदों आरो दे गोजोननाय थाबाय नायबाय थादो थेंक इउ मोननैबो टीमा उदालगुरिनि बबे मोनसे टीमखौ सापर्ट खालामदों उदालगुरि स्पर्टिं क्लाब ना हरसिंगा
रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन बबे मोनसेखौ सापर्टआलाय दा उदालगुरि ना हरसिंगा दा उदालगुरिया जितिबाय थादोंथ' उदालगुरिखौ सापर्ट खालामदों आरो उदालगुरि स्पर्टिं क्लाब मोजां गेलेनांगौ हरसिंगा मोननै टीमखौ सापर्ट खालामदों दे लकेलबो जाहैबाय ना बबे टीमखौ सापर्ट खालामदों हरसिंगा ना उदालगुरि खालामनायाथ' फार्स्टआव मोननैखौबो जोङो हरिसिंगाखौनो हागोन साननायमोन उनाव दायो उदालगुरिया हाबाय दा गोजान हिसाबै उदालगुरि हादों जों मोजां जादों सिगां दा लकेल हिसाबै दा एसे हारिबाय हारनांगौमोन लकेल हिसाबै खेला जोबथ'वाखैना ड्र' खालामबा हागौ हरसिंगाया दे नायबाय थादो साबायखर होग्रोदों गिबियावनो जेनेबा उदालगुरि डिस्ट्रिक्ट जोंनि बे जोलुर बादायनायाव जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट जानानै मोननैबो दोलो माने जाहाथे स्ट्रं जानांगौ आरो जोङो गुबुनजों बादायनो थाखाय जोङो थाम थिम खालामनांगौ आंनिफ्राय बे मतामतखौ होनाय जादों आरो खिन्थु दायो जों गेलेनायाव नुदों माखासे जोंनि गेलेगिरि बिथांमोना जोंनि सिगाङाव गेलेनानै देखायदों आं बेखौ बुंनो सानदों माखासे जोंनि गेजेराव बोराबलायनाय बा जोग्लु जोला बेफोरखौ नुनाय जादों जाहाथे माने भबिष्यत बेबायदि जाया आरो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जोलुर बादायगिरिफ्रा माने गुबुन जायगायाव बेबायदि देखायहैनायखौ जों दुखु मोनो आरो दा ओंखायनो जों मोजां गेलेनांगौ आरो मोजां देरहानायखौ जोंनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जोङो जानानै आङो सासे गामि सिबियारि हिसाबै बेखौनो खावलायनाय जाबाय गोजोन्थों दे नायबाय थादो गोजोननाय थाबाय Come on, lap with how Ya, congrats. Congrats. Thank you. Pemain muka? Dipjuti Baglari. Dipjuti Baglari. Dipjuti Baglari. Deh, all the best for next game. Thank you. Arke, congrats. Arke ini deklai Udalguri Sporting Club ini segala Godan club na. खैटासे टीम गेलेखो दाहालागै नोंसोरनि टीमा गोदान बे क्लाबा मोननै इनभाइटेसन हिसाबै मोनसे आरो बेनो फार्स्ट आच्छा देरहादोंना सिगांनि खेलाफोराव ट्राइब्रेकारावनो जेनजोब्बाय दे अल द बेस्ट फर नेक्स्ट गेम थैंक यू फाइनाली उदालगुरि स्पर्टिं क्लाबा देरहानो हाबाय गासैजों स्करा जाबाय उदालगुरि स्पर्टिं क्लाब 2 आरो हरसिंगा रिजनेल स्पर्ट्स 1 कंग्रेचुलेशन टू उदालगुरि स्पर्टिं क्लाब तो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै गोजोन्थों खुलुमबाय।